हेल्ल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, रेगा प्रडाक्शन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां दशरथ बर' थामहिनबा अमा राजा बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै फैनो थांगासिनो दङ गोदान बर' सावथुन। आरो बे फैनो गोनां गोदान बर' सावथुननि मुङानो जादों सौखि हाजोआव। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां सौखि हाजोआव मुंनि आपकामिं मोनसे बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दशरथ बर' आरो लक्ष्मी लावगा, सन्जय, अमित, बिनिता, सन्तोष आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मोनसे गोदान फैनो गोनां बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोनबावगोन लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि DOPखौ खालामदों एलेक्स बसुमतारी आरो देरहासार आरो एडिटिंखौ खालामदों अमा राजा बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां सौखि हाजो मुंनि आपकामिं मोनसे बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनगोन दि लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे बर' सावथुननि मोनसे गोजोनथाव खौरां, बे मोनसे बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौ बावैसो बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रेगा प्रडाक्शन्स बेनारनि गेजेरजों बयबो नोंथांमोना नायहैनो हासिगोन। आरो लोगोफोर, नोंथांमोना सोर सोर दासिमाव बेनि ट्रेलार भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बेनि ट्रेलार भिडिअखौ नायनानै आरो बेनि फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां बर' सावथुनखौ नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां माखासे बर' सावथुनफोर, सर्ट मुभिफोर, मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो।